아들야. 아들 농아의 잠비 애도 자네 마마 뭔지 소문도 링드브라. 마시면 애도 자이시. 꿈의 rồi đang ăn rất mở rất vì cũng mới hối đại sức mình được lại là ăn đừng nó phụ ra tan phải ông bà số đó bà này đã đấy gần Tua 맞추는 phụ ra soi chi gì là đúng đường 아래 넌 구름 잡아오라 마 바세울러 phụ ra bà này đã 나 Salah gidir tarani bu. 택잠비 살라 대신에 내 갈리오 타다 뒤에 이와이 다 토른 방로 시세 이부터 마블라바 산시 말라니 너 바리 카건 Ang mati ko kiyo. Tana hasim 좀 부지라고 타건 kiyo. 택잠비 뭐가? 액션 너무 귀여워 에이 풍바이 코보다 리자 근타 너 마자 너 말릉 너 허죽 털거라 Hwmbla. Maka catrakan bersejalai selagi nama. 예 बर' समाजनि मेलाव मेथाइ खननांगौलै आं दालाय दाखालि नोंनो 10,000 रां होखायाखैमोन होमबा सिख्लाफोरबो दं नामा खनग्राफ्रालाय हा सिख्लाफोर थानायालाय माथो अरजा लायखो नोंहालाय मा बिसास दंसि खिंगुर गोनांफोरजोंलाय नोम्बाजों रायब्लाबो आंखौ सनमान होनानैसो रायोलै दा नुवाखै दा खोनायाखै नों दाउला बुङाबालानो खुंगुर गोनां होनना बुंनायखौ खिंगुर होननाया दाउला होननायसो जायो दाउलायाव थांदों सनमान होनानै खिंगुर गोनांसो बुंदों Hwmbla. सफैजोब्बायना सफैबाय आदा दे बिसिगोबावसै आदाया ओइ नों दा दहायनो दंफैखायो बिदिब्लाथाय मेवहांखायो आंनिया थ'दो गोख्रै जादोंमोन दे बिदानामोन जिराय दे जागोन आदा औ दे आदा दे फंबाय होखायदो आच्छा बिनावफोर बे आं लिरना हरनाय गाना गोसोआव दंना एसे गोसोआव दङ नों बोग्रोदोब्रा अस्टारा बोग्रोनांगौना 1 2 3 go खौसेजा जों बयबो बर' फिसाफोर हारिनि जेंनाखौ फोस्रांनो गेरेमसा हानो दा बुंनो नोंबो फै बयबो फै दावगाबो ओइ रिसुमै माखौ गोसो होदों नाय हा माखौ गोसो होदों नों खन मोजाङै खन ओइ खिंगुर गोनां लाजिया नोङो सिख्लाफोरनि खावलायाव दांनो मोजांबासो मोजांहाय आंजों मा दाउ बिमा रांखिनिजों खेबजानो गिदिर नामा नोंसोरलाय मा सिरि थाखो जाम्बि नामा नोंसोरो बे आंखौ रायदोंब्लाबो सनमान होनानैसो रायदों नङाब्ला बे आंखौ खिंगुर गोनां बुङालासिनो दाउलासो बुंगौमोन दे जोंनिया दे होख्लायफिनलायनोसै दे Hwmbla. नै हाथिगावलाय मा गोलैखोब्रा आदा ना बिरा गोथैफोरसो दंलै नोंसिनि न'आव दिनै दोनथ'नोसै नामा आदा माखौ गिदिर नोंसोरलाय दाउखा दन्दि मासे दं बेनो अन्थाइखौ खेबखांनानै लाबोयो आरो थिं सायाव गारफैयो सम सम बेफोरबादिनो उपद्रब खालामथारो बे दाउखा मासेया दे जोंनिया रोजाबफिनलायदो माखौ गिदिर नोंसोरलाय
आंनाव दाउ बिमा रांखिनि मासे दं माने गोरोन्थिया आंनिनो बिदैया गैला नालाय हारसिंनो दसे गयो आरो बाग्राङो बे रांखिनि दाउ बिमायानो आंनि नखरनि थोरसि लथा काप प्लेट गासैखौबो सिफायजोब्बाय Hwmbla सिख्ला गोरलै लायै लायै मेथाइ खनग्रा खावलायाव बेलेरहां गन्थंआव खेबहां मोदोमाव बुज्रावहां खोब मोजां मोनथारो नङा होमबा नोंसोरो Hwmbla ai बिदि नोंजोबालाय बाजै नोंबो खनदों मा सिख्लाफोरजोंल' हाजाब हाजाब थांसै आदा जोंहा थादो आदा जों थांसै ओइ आदा आहाबो खेबजागोनसोलै ओरैबा दाउ बिमानि खेबना गोसाथार आहाबो थांसैलै थादोलाय नोंहा 찰리 नों आंखौ जेब्लाबो अपमान होबाय थाग्रा जादों मानसिनि सिगां सिगां नोंखौ आं दिनै नागारथारा नोंनि बिगुरखौ आदाया बाजैखौ होख्लायथारबाय खोमालै आं एसे खबर लायनि नोंसोर थांग्रोदो थां 너카트는 양 꺼져려 속지 달랑 사람 너커 나가라 나가라는 아센데 빠이 사리 털이는 털 बुमारदों माथो बाजैया दल' थानानै बिखुंसो लामना होयोलै नंमारगौ ओइ नोंखौ नोंहा थ'दो थ' 아니 꾸준히 하라고 따당 네 너커 나가라 나가라는 너 처음들이 나가라 너 처음들이 카프리 답리당 네 너네 비굴 가운데야 당이 मा जादों आफा मा गान्द'आ मैला जादों नाटक खालामदों आइ नाटक मा नाटक औ आइ नाटक औ आइ नोम्फानि नाटक आफायाबो नाटक खालामनो रोंलायगौ बा 슬로블레 나 수건됐어 와tigलै दासान्दि मोनायाव दरनानै मोसौ हगारनाय जागासिनो दङ Bodo naik kemana ini? Salah aku ini. Pak,也不加力，那身体也不加。Sorry, dia bisa kali sekali, dia bisa kali.
咱不是这边，I Chinese功夫，不是你听话。哎，来了，哎，谁领起来？那边我谁来给你吃了？哎呀，你说王姐，哎呦哎，今晚什么才来？今晚什么才来？我们领起来。Gurin lay. Oh, जों दद्रा गुरिनि. दद्रा गुरि मा माथो नुवा नोंसोरखौलाय? जोंखौ नुवा माने जों बेखार समस्याखौ सल्भ खालामनो सानजा सानैजों दाना थाहैदोंमोन. उनाव जों आसा खालामनाय फिसाजोखौ प्लट बिलाइ हरबाय. जोंबो रागाजों प्लट लैयासे. हाय नंथ्रा सुथिबो आंखौसो साबसिन मोजां मोनो सिख्ला ओरैनोसो बुंदों बेयो सुथिबो र' थारमाने बर' रावाव बुंनाय दङ गोजौआव मोफौ गाहायाव बाहागो गोजौनि मोफौखौ बाहागो खालामनाया मोफौआ बाज्रुमनानै खारगारलांबाय नंगौलै बारग'लांबाय नोंसोर आंजों दिनैनिफ्राय लोगो जा बेखार समस्याखौ आं समाधान खालामना होगोन थारमाने आं बे लामाखौनो सब समाय सानबाय थायोमोन बैसो जाबाय हिनजाव लानांगौनि साननांगौ फैबाय आरो बेखौ लानानै गथ' गथाय खांनांगौआबो सम जाबाय नोंसोर आंजोंल' थाफादो फै जागोन मानसिया थिखौनो नंगौ थिखौनो बुंदों बियो थ' आं माथो गल' गल' थाबावो ओइ खोनायाखै नोंसोरो लामाखौ गारा ना थावा नाखाय ओइ नोंसोर जों थाबायनायखौ नुवाखै मा आंखौ सिनायाखै आं बिलिफां हाई स्कुलनि गोदान हेडमास्टार नोंसोर आंखौ सिनायाखै औ गोदान हेडमास्टार आं बे स्कुलनि गोजामसिन स्टुडेन्ट 10 बार जाबाय आं मेट्रिक फेल जानाया मेवलाबायग्रा होननाय मास्टारा नों नामा र' आंखौ साला नोंसोर बादि मास्टारफ्रानो 7 थाखोआव फरायनायाव अंख रोङिनि बुसे बुनानै गारहोदों नङाब्ला नैबे फान्थाया नोंसिनिफ्राय गोरोंसिन जासिनगौमोन आंनालाय आं जेब्ला 5 थाखो मोनो साला गोदान मास्टार सब समाय जौ लोङै फैयो सानसेखालि आं सावगारि आखिनाय सेराव थानानै नायबाय थाबाय बियो एखमब्लाना बुसाल' मोनामो नाथाय बे दिनखालिना खामनाय बुसा मोनामबाय सेराव थानानै उनाव गोरबावलायबायसोब्रा बियो खहाया हबाब हाबैब्रा उनाव रागाजोंनो बुंगादों लाख मैयाना बुसाबाबो साबसिनमोनलै सार दिनैना खामनायसो मास्टारा बिदि फोरोंदों होननानै थां होबायसोलै बे आंखौ आं मालाय बुजानायनि रागाव थाबावलायगौ आंना गोरोन्थि सार नों बायदि गाबोन जौ खानाय लोंनानैसो फैसिगोन आं बुहां जाबावब्ला आंबो खोरखिजों नङाब्ला आंबो नोंनिख्रुइ रंसिन जागौमोन नायदो होमब्ला साफ्रोमबो मानसिना माबायदि जारिमिन थायो आं हासुनो ओंखारदों र' फैबावबाय सोब्राब यो आया जाम्बा गरबिला थां आं हासुनो ओंखारदों थां माबार सोब्राब यो जाम्बा थांदै आं हासुनो आया आंनि साइकेलखौ सोर लांखो थिग बिसोरसो लांबाय नामा र' ओइबोथ' गैया र' बिसोरखौ थिग खालामना बिसोरनो लांथारबाय जानांगौ
बेवाइफोर मा ए जौ लाबो आधा बथल लाबोथारदो जिरायथ' जिरायलायला लाबोदोल' न' दे गिलास थिलास नांलायला नै बेवाइफोर बथला हट नै राङाबो टेनसन दं बेवाइफोर टेनसन दं सिख्लाफोर दङ नामा खुंखाराफ्रालाय बबेनि लाल सारु जाखोलाय बिलाय बेखौ मा नायखांनो रोङो नायजाथारनां सोर जाखो नों आं दिनै सादुब्लाबो गिया दै मोजांब्लासो मोजां बे जायगाया आंनिसो ओंखाम जाग्राना रुटि जाग्रालै नोंनो मा नांगौ बेखौ बुंदोल' नों मोजां सादुब्ला आंनि आखाइखौ नाय आंनि साननाया जाफुङोना जाफुङा लाबोनायसै आखाया नायनि आं आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो नों जेखौ सानदों बेनो जासिगोन हामथारबाय सादु बाबा फोथायथारबाय सादु बाबा नों माब्लाबा जोंनाव थांनांगोन दे ना खांख्राइ बेदरजों नोंखौ ब्रां ब्रां जाहरगोन बाबा आं सोर बाबा बेबाराव मोनमारथारसिगोन आं बेनोगोनलै थान्दै नङा बेनोसो थानांगौ फै फै सान्दै मा सिख्लासो खाबायखोब्रा फै फाग्ला फाग्ला जिरायफै रावबो गैया जाबायलै सिथ्ला सिबग्राबो ओंखाम संनायबाबो गावनो थोरसि सुनायबाबो नैबेनो सिथ्ला सिबनायबाबो आंनो रावखौबो एप्लाइ खालामाखै जिराय खालामालै आंसो भेकेन्सि दं होननानै खालामदोंमोन जाय बादिखौ खालामो माथो बेबो भेकेन्सि मोनखाजोबनायसो मोनगोन बबावबा नों नागिरनानै बे जुगाव सिख्ला मोजां मालाय लाइसेन्स गोना गोजायानो होमबा जोंहा रांख्रेबजोबनानै थैनांगौ जाहैबाय नंगौबोलै आजिखालि मेरला सिख्लाफ्रा हाथाय बाजाराव थांब्ला ज्राव नुजायो जेब्ला हाबा लानो होननानै नागिरो होमब्ला बबाव एसेजोबो हिनजाव सिख्लाजों बहल गोरलैजों रुजु जायोलै सिख्ला बैसो जानायजों बहल रानायजों रुजु जायो थारमाने बहल फिथाइ गोरलैया जाखांफुनाय सिख्ला आरोखि बे समाव बिलाइया खोबथे लायो नायदावब्लाबो बारा नुसना जेब्लाना बहल फिथाइया रायो अब्लाना रिदिं नुलाबायसो खाफालबो थायगोनलै माथो सानै साथाम मालायफ्रा खारसन जायोब्रा जोंफोरनि खाफालफ्रा माब्रै जाखोब्रा दार मासनि खाफालखौ बालाजोंसो जालायसे फुनानै लानांसिगोनलै जारेद फुनायजोंल' जायालै खाफालनि रोदा नुजालायनाय फुनांगौ नै दानि आंनिखौ खोनासं दालाय मानसिफोरनाव मबाइल रं नाम्बार जाफेरा होमबा बे घटनाया आंनाव जादों
देदो खिथादो नोंसोर खोनासं बिदिब्ला माने ओरैबायदि जादों सानसेखालि रं नाम्बार आंनाव फैबाय नाम्बार मोनथियाबाबो हमबाय आं हेल' होननाय लोगो लोगो गोदै रावजों बुंहरबाय बियो सोर जाखो नों होनना बुंहरबाय सालिया मिथियाबा आंनि मबाइल नाम्बारखौ बोरै मोनखो बियो रागाया थिखियाव दावखोबाय आंना फाग्लाया सिख्लाफोरजों बिदि गरम रायलायना माबोरै जानांगौ नङालै उनाव बेसेबांबा गोदै गोदै रावसो रायलायग्रा जाबाय आं हायार सेकेन्डारि पास जोंहा न'खराव जोबोद गरिब आदाया आंखौ हाबा लाथारनांगोन नङाबा आं फास जानानै थैगोन बायदिसिनासो बुंहरग्रा जाबाय सेंग्रा होनाय लोगो लोगो दाना सानफ्रामबो फन हरग्रासो जाबाय दाना रावफ्रा जोबोद गोदै गोदै दाना लासाव आंनावबो नांबाय साला बोसोरसे मबाइल बिलखौ सै हरग्रा जाबाय थेवबो खनसेबो नुलायथाराखै ओहोलै सानसेखालि बियो नायलायनो होननानै एड्रेस हरबाय एड्रेस मोननाय लोगो लोगो आंबो गारि लानानै ब्लड हेल' अबेसिम मोनखो नै आं थाइजौगुरि मोनफैबाय फैदो एसे थाब फैदो ना आं बिफां सायाव नेगासिनो दङ ए दे थांगौ नै थाथ' सफैबाय दे थादोलै आब' आयौ मा जाखो मानो थांनो नागिरखो र' ना दसे थाथ' थांनो ना र' थांनो ना र' होनबाय दसे थाथ' थाथ' र' ना दसे थाथ' मानो थांनो नागिरखो रं नाम्बारजों बेबादिनो गथा जाखांबायलै आं फाग्लानो लोंद' गाइखेर जेवारिया होफैयाखै दिनै लाल साहासो रुमबाङालाय बबावथो थांदोंना मैया मेट्रिक रिजाल्ट नायदोंमोन लोगोफोरनाव हर थाबोआखै बियो मेट्रिक रिजाल्ट होबाय बिदिब्ला पास जाब्लाथ' हामगौमोन बिजामादै मोजांखौनो मोननाय आजिखालिनि सेंग्राफ्रा गावसोर रों दारों हिनजावखौ नांगौ मेट्रिक पास जायोना जाया माथो मबाइल रायलायनायखौसो खर नुयो आङो हा माब्रैथो जाखो आइ रिजाल्टआ गैया आयै फेलसो जादों मुखास्थ' लानायानो फैयाखै मुखास्थ'खौ नों लानायखौल' फरायनाङालै आइ मालाय लानायखौबो फरायनांगौ बेखौनो दाउला खासि लाबोनानै ज्रोम जानोसो सानलायदोंमोन आं बेखायनोथ' खैसिंनि फिसाला मिजिंखौ टिउसन लानो होनबाय बायदोंमोन आं सेंग्रा मानसिखौ टिउसन लानाया मालाय खोब मोजां सल'फ्राव फरायाखै नोङो टिउसन मास्टारखौ नोंनि बाथाय जेरावबो दाय मालाय गोरों गोराखाखौ टिउसन लानानै बिजामादै मोननायावलाय माथो उसुबिदा दं नोंहालाय
बाथ्राया नोंनाबो थिग बिजामादै नांगौब्ला टिउसन लाहोनानै फरायहोनांगौ होद आंहा बाजाराव थांनांगौ सम जाबाय हा थांबानो जाबायना नोंखौ सोरथो हमथादों फंबाय आदा बहा थांनो बाजारावलै फंबाय बाजाराव हाब फंबाय दाखालिखौ गोसोखांब्ला लाजिनोसो ओंखारलायलाङोलां फंबाय हिनजावफ्रा बिदिनोलै आदा ओंखायनो आगं फासखौ साननानै हिनजावखौ लाथ'नाय जायाखैब्रा आदा आं मिथिबाय ओइ फंबाय दाखालि खैनाखौ खुदुमनायखौसो नों रायजोफोरनो खोन्थालाबायबाय नामाब्रा बेखौ रावबो खिन्थायाखै आदा नाथाय सम सम जाहो लोंहो खालामनांगोनलै नङाब्ला गाजाया बेरगारगारगोन जागोनलै फंबाय जागोन मा सिन्था खालामदों नोंलाय बेखौलाय दा बाजारनिफ्राय फंबाय ब्लाउस लाबोगोन मिस्टि लाबोगोन आरो माजा लोंग्रा लाबोगोन बेखौ होनानै खेबसे खुदुमफ्लालायनोसैब्रा आङो सिरि सिरि होमब्ला आरो बेल' नङा फंबाय जेरैखि जायाब्लाबो आं बेखौ जुलि लागोन खि लाथारगोन आं नांगौब्ला आंखौ रायजोफ्रा गाथा गानोथों नाथाय फंबाय हाबायाव हले मित्रआ नोंसो जानांगोनलै आंखौबो गाथा गानहोबालाय बिदि नंलालै दानि दिनाव बिदि जाला ओइ फंबाय हादरा बुंदों गिदिं गिदा नोंनि न'आव नङाब्लानो हाबा जाया होननानै माथो समाबो जाबायानो फंबाय जेरैखि जाया फंबाय बाय हुक एन्ड बाय क्रुक बेखौ जुलि लायाबा नागारथारा आं थादो दै फंबाय जानाय लोंनाया माब्लाबा मेरला जासिगोन थादो दै दहाय आगै खैनानि साला सैमा खिंगुर गोनां हिनजाव गोनाङानो सिखा गोसो थोबावो आंसो मेजेरमोन बेखौ दाना मा खालामनांगौ जाखोलै र' साला चान्स मोनोब्ला बेखौ गाब्र'होथारगोन आं साला आच्छा हबसाव सिमब्रे जों जोंनि जिबनखौ बेबादि बुथिया बेगार हगार हरबाय थानोसै नामाब्रा माबा मोनसेथ' लामा नागिरनानै लानांसिगोन ना नों बुंदोब्रा नों लामा खिन्थादो नोंसोर थांनानै थानाय लामाखौ नागिरदों आंना हले जाखासिगोन नोंना जाखासिगोन नैबे हबसावा चिरांनि डिसि अफिसाव इन्टारभिउ हैगोन मा पियनजों जानो हाया नंदों नामा नोंसोर बेनानोसो बिलु बिला साबसिनदोलै हायो नाथाय नों इन्टारभिउखौबा माबादि होगोन थै बेफोरखौलाय माब्रै होनांगौ मिथिया जायो नामाब्रा देनांफोर नोंसोर एसे रसा नंबा हरगोन आं नों जे इन्टारभिउ होगोन दाउदैल' मोनाबानो जाबाय दाउदै मोनैनि खायदाया आंनाव दंब्रा जेब्ला फिथाइया गोमोन जागोन अब्लासो मिथिगोन बै बिफांनि फिथाइया बेसे गोदै बा नों माथो इन्टारभिउनि सिगां माथो ग्लाम सोलोंनानै लाखाथारबायलाय माथो नंदों आंखौलाय ओइ सोरबा हिनजाव गाबख्रावगासिनो दङ थले बेखौ होनांगौ सोरबा खिन्थु खालायदोंब्ला र'आय र' मोननो बावला एसे फैजों र' हनै लाखिबाय साला हाग्राथि लांनो नागिरबायलै आदाखौ मानो बुलाबायखो नोंसोरो जों डिलिभारिसो लाबोदों हा डिलिभारि औ डिलिभारिसो लाबोदों खाथि सिखादो आदा सिखादो
लासै लासै आदा लासै लासै जोंना बुनायाव होननाय जायाखैलै बे आं बायजोआव सावनानैसो दोखो दोखो होथारदोंलै सावगासिनो आंथ' जोदोंमोनलै द्लामनो बबेबा बबासो नस्थ' जाहैबाय नामाब्रा हैद थ' हस्टेलाव थांनानै सोद नायखुबाय थ' फैसिगौ हनै आइ फैसिगौ एसे थैज' हमदो फैसिगौ हनै जागोन दे आदा औ दे हाबाब मानसियानो गोलोमस्रावजोबबाय थाबाय दंलै गारिया मा नैबेनो ओइ सिनायगोनलै खबरदार नोंसोर बेयाव थाथ' दे आं सोद नायना फैग्रोनि दे नायग्रोनानै सिनायजाब्ला होजाग्रोथोंलै साला जारुआ सोर जाखो आंखौ जारु बुङा आंनि मुङा रुमबांसो मा सोंबावनो रुमबां प्लिज बहाबाफोर दुखु मोनबाय नामा हस्पिटालाव सोरबाफोर दङ अन्नानै मबाइल नाम्बारखौ खिन्थानायसाय मा गामिनि जाखो रुमबां प्लिज मोनफा बुं आं बांद्राय मुखासथ' लाखिनो हाया आंनि मुङा थान्दै थारमाने आं बुलायनाय सौलायनाय खमलायनाय थारमाने आं नैबे गोरों आखा फाखा नोंना बुंदो मादैखौ गावनि मोदोमनि लोमजानायाव हस्पिटालाव लाबोदोंमोन बेयावनो लामायाव आदै आरो ड्राइभारखौ सोरबा थिगसे बुनानै हरदोंनो बेखौनो नायनो फैदों मानसि गाज्रिखौ लोगो मोनदों बिसोरो आं दंमोनब्ला फै नायनो बिदिब्ला मा एसे गोबाव जाखोब्रा हालाया बुजाबायबायसो नामाब्रा थ' नायनायनोसै थ' मानसिफोरखौलाय सिनाय हायो ना हायामोन नुबा सिनायगोन आदा बुजानाया आदानि न'खरनिसो मानसि जायोमोन नामा आंनिनो फंबायथार बबावथ' गोबाव जाया आइ नैबे मानसि सिनायनाय लोगो मोननायखाय एसे गोबाव जाबोबाय आफा बियो मानसि मोजां आफा गाज्रिखौ दबथायनो हायो औलै आदै मिथिब्ला सालाखौ हांथाबथेग्रायाव होथारगौमोनलै आं बेखौ दहायबा दा फिसाजो नुनायखाय आदै जादों मा मावो अरजायालै आदै कलमजों लिरखानायाबो जायाबा फुखु मोग्रा ओंखारबाय मा मावो होनदां मावा आदै साख्रि लाबा मोनगोन आं लाथ'वाखैसो मामु थान्दै होनो आफा नोंनाव सोङाखै आं बेनोसो सोंदों नंगौ आदै आंनि मुंखौ थान्दै होनो आइ आफा दोननाया थान्दैखा आं मोजां नामखौनो लादों बा देरदाला माथो बावसो दंफैयोलै बेलाय नै माथो सोरबा सिख्लाबो दंलायो आंखौ बुनाया बिसोरलै आदा बिसोरनो आंखौ बुनाया बिसोरनो आं नङालै आं नङा आंखौ बुनाया बिसोरनो बिसोरनो आंखौ बुनाया बिसोरनो नंगौ सालाफोरखौ होथारनांगौलै होनांगौ थाथ' रोंबा आं सालाफोरखौ बल बादि जोग्रोथारनांगौ हौवासा मोनबाय नै नोंस्रा जोबोद गोजोन जाबाय आङो आंहासो फिसावा हमबाय माथो मोजां खाफाल लाना लाखो खाफाल
없어 브로모. 앙양양니. 야. 마트 비디실라이. नोंनि मुङा मा गावसोरनो आंनि मुंखौ गाबज्रि हरनानैब्लाबो मिथिनानै मिथिबाय थायो गावस्रा ना आंनि मुं गाज्रिखौ बुंनांगौ नामा मा मुं देनाय बुंनाय सेनसेनेने ब्रह्म तारमाने पादामेजेम आसा साख्रिखौ मोनोब्ला माबादि मावगोन नोङो? दुगा जानोसै सोरबा फाइल नागिरनो थिनब्ला माबाफोर लायनो थिनबा रां बिनोसै बाखि हयले पार खुरिबोना होननोसै नों बबे गामिनि नोंसोर आंनि गामिनि मुंखौ मिथियाब्ला माब्रै कल लेटारनि लाइजाम हरखो गावसोरनो मिथिखाथारगौ नों बेसेबांसो फरायनाय आंनि सार्टिफिकेटखौ आंहा सिगाङावनो हरखादोंलै है नोंसोर नागिरना नायदोब्रा बे आंनि खामानि नंला दानि बिटिसिनि सिबा सोर? अ बेखौसो सोंलायबाय नोंसोर बेखौसो गावसोरनो मिथिखाथारगौलै देबोरगावनि नङा दालाय देबोरगावनि नोंनि हबिया मा हबिब्रा सार हबि बांगाल बे जोंनि गामि खाथिनि सिलपातानिया नङालै नों थांना थानायाव बबेखौ साबसिन मोनो होनदां मावनाय दांनाय बिजनेस ना मेथाइ खननाय मेथाइ खननाय सार मेथाइ खननाय आं मेथाइ खननायखौ साबसिन मोनो देनाय खननाय आंनो साख्रि होदो आंनो साख्रि होदो नोंनाव दङब्ला आंनो होदो जाहोगोन एवखां सावखां खालामगोन उदै बेदांदां get out I say get out जालाबाय खुरा साला इन्टारभिउ होनो फैदों बे साला आं फेबाय हायाखै आंना लोंनोबाथाय लोंनो थिगसे लोंखायो नों दाखौबो गिखाया आङो लोङा माथोब्रा लोंग्राखौलाय बाजै गोबावजों खेबसे लोंनाया अरजायालै बाजै हायाखै जागोन दे बाजै हामनाय मेलेनाहाय खाथार बाथार नायहाय हाब मा दाबो रावबो ओंखारा ओइ रुमबां रुमबां ओइ रुमबां ओइ खैना खैना आयु मादैया माथो आयु आया जौ लोंनानै फेबोलायबाय आं जेननाय जौखौ बांद्राय लोंफ्रथारबायहाय ओइ बाजै आं थांसै दे दे आगै दे थांदो थादोलै बाजै दे बाय नोमफाया उन्दुबाय नामा आफाया गामिनि मिथिङाव मोना थांनायानो दाबोनो फैयाखै गोलैगोन मादै गोलैगोन लासै लासै आं हले उन्दुनोसैहाय मिथिला आं मिथिलाहाय आं उन्दुनोसै जायखि जिखि जालाबाय जाला उन्दुदो रुमबां दे आब' हाब दानो उन्दुसिजोब्बाय नामा मानसिफ्रालाय सालाय सिखार नै माथो दरजाखौबो हुखोलाय बियो फुङावनो थांनाया मोनानासो सफैदों लोंबोबाय बियो उन्दुनायावथ' खहाया फुरा बुसा मोनामखासिगोन जायखिजाया ओंखामखौ जाना लाग्रोनि आं र' लंसना फैना बुसा खिफैदों बेयाव जालालै
बिजों जाला जाथारला दिनैथ' उन्दुनाया जाखानाय नंला बायदि मोनबाय आङो र' बै गाव सानसेखालि उदै सानायाव उन्दुनो ओंखारनायनि मुलि लाना फैदोंमोनलै बियो बेखौ नागिरनि र' आं दा बारा उन्दुनो हाथाराब्ला बेखौनो ग्लब जानानै उन्दुना थासिगोन आं हराबो थौबायानो माथो र' जायखिजाया सेरावनो उन्दुनोसै आं जालालै बे खुरियाजों जाला ओइ दावरा फैबाय सथिनो हौवायानो मोनामखाजोब्बाय नै मा फाव जाखो बिलाय दासिमावलासो उन्दुनो हामानाय नंसो बेनो थिग जासिगोन बे टेब्लेटखौनो जानांसिगोन आं बेथ' सिरि मोनखानाय नंलिया बे समावनो रुवाथिखौ बुरखायहैनि र' आंखौ र' फान्थाया दं उन्दुगौमानि खोदा दरा खेव दरा आयौ गुमैया नों गुमै होननायनि थाखाय आं नोंनो 100% 1000 रां होनाय जासिगोन बारे आबि ओइ जाम्बि नों गाज्रि मोनाब्ला बुंदो मा बुंनो नागिरामोन माने जोंहाथ' फिसा हौवाया मेघालयाव थांनानै थैखोना माखोथाय जेबो खबरानो गैया फिसा हिन्जाव सासे दं बेराफारसेजों बेखौबोथ' आं बिलाइ खानांगोन होमब्ला जोंहा सोर दं माबा आद्रा थानाय बायदिसो मोनबाय आङो आद्रा माने नों आंजों जुलि जायोब्ला 25,000 रांनि सनानि माला होफैगोन आं होद थांदो आं गिबायसो नों राजिल' जादोना सना I love you सना आयौ आं दाना मा खालामबावनांगौ जाखो नै आं मा खालामबावनांगौ जाखो दे ओइ मा खालामबावनांगौ दे आङो आं मादैखौ खिथाहैनांसिगोन ओइ रुमबां आदैया आं उन्दुग्रायाव दंहैयो
माबेखौ जाहैनोथ' थ' आयै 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 मा जाखो आफाया आब' उन्दुग्रायाव उन्दुहैबायनो सिंगुर गोनाङा थ' मासिबो जाथारदों इयो ओइ पापसि सिंगुर गोनां लाजि रोङाखिसै नोङो मालाय सिख्ला बिसिनायाव थ' माबार पापसि थ' नै लाजिनो रोङै लाजियै फिसाव गिदिर थानानै लाजिनो रोङा बियो सोर मा दाय दङ गाबोनसो मोनफ्रांगोन आङो उन्दुहैदो आब' नै लाजिनो रोङै सिंगुर गोनां माबा थब्ला थब्लि लाना ओंखारलाङाबा दा खानायाव हमना बुब्रुजोबगोन आं नोंखौ हा मा खानाय बुद्रुलायनाय जाखोलाय बाजै मा जाखो नों दानि आखला लासिंसिंहाय लाजाया हाब मा लाजालाय जाखो बुरा बाजै देलाय बुंलाय आं रावनोबो खिन्थाया दे ओइ फंबाय नों बिनि खोथाखौ फंसेबो दाला गासैबो नंखाय गोजा बिना फंबाय मा दाला मा दा खोनासं लासिंसिं दिनै मोनायाव रुवाथिनि बिसिनाव थांनानै थाहैनाया होमब्ला नों आंखौ फोरमान होदों नोंनि थाखाय जादों लोंसोना फैनोसै बुबु बाबा खिफिनोसै मोनामनायखौ सैज्य खालामनो हायियाव नों दाहाय उदै साब्ला उन्दुनो ओंखारनायनि टेब्लेट जानायखौ जादोंमोन आं बेयावसो आं खैनाखौ फोजाहैब्ला टेब्लेटनि निसाया बारा नांनानै बिनि बिसिनायाव उन्दुसनफ्लांदों नों आंखौ दिनै मा बदनाम होदों मा बदनाम होदों आंखौ होमब्ला नों आंखौ इसिबां सानथारदोंब्ला बयजोंबो बोराय होनजानायनि धुति गाननोसै आङो लंपेन्ट होननायखौ गानना होमब्ला ओइ नोंना मारै होमब्लाल'हाय आं सोरजों लोगो जानांगौलै बाजै ना नोंजों ना आदाजों ओइ बाजै नों मोनसे खामानि मावदोलै आदानि बिहारिखौनो फैदो नोंहा खामानि मावनो गनायनि सुनिया रब्रा बाजै रब्रा बाजै होमब्ला आइला कट हेलो साला दानलायबायसोब्रा टावारा साला मा जादों बेलाय दिनै नाङा इस साला थांफिनलायबायसो आयै साला मोनहांब्ला टावारा नांसिनथारलासोब्रा दानो मबाइलखौनो बुख्रेबारगोनसो आं सालाखौ नै आयै टावारा नांसिनथारलासो मा खालामबावनोब्रा आंलाय र' नोंखौनो साला नागारथारालां आगै सना रुमबां नोंखौनो नागारथारा सना फिथर
दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन दाखालिबो ढिकिया जुलिनि सिंग्रि मेलायाव आं गोसो थोनायाव सोरबा सेंग्राजों हाजेव हाजेवसो मिनिलायदों आंखौ नायसनहरना ख्रेबसो मेख्रेब हरदों नायनो हाथारैनि रागाजों अन्थाइ जोफ्लांनाया आइथिङा लुन्दुन्दुनसो बुखांथारदों न'आव सौफैनानै सानफ्राङै सानफ्राङै आंनासो प्रेसारा दावखोलायदों दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन बारा बारा थारब्ला रागाया थिखनियाव दावखोब्ला बुजाब्ला बुजाबाय सेंग्राफोर लानानै खासेव जाहोनानै हमख्रब हमखाब नोंखौ खावना लायगोन बेजोंबो जाथाब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन बेजोंबो जाथाब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन नै माथो आगै रुंबांसैलाय हेलौ माय डार्लिं आगै रुंबां नोंखौनो गोसोखांनानै सिमां मोसा मोसि नुलायलायथारदां आगै रुंबां नोंजों आं मोजां मोसालायथारदोंलै सोरजों मोसादों नोंजोंलाय जाम्बि आंजों औलै जाम्बि आं नोंखौ गोसोखांब्रेफ्रांदोंसो खुदुमनो आगै खुदुमनो
마이씨 순두리 민나이브라 벨라이 아 너그 लोगो हमथारनांसिगोन बबेहाय लोगो हमनो फाख्रि बिफां सिङाव ना लेरख' बिफां सिङाव ना दंग'थिंजायसो नामाब्रा नों बुंदोल' सना आं मटर साइकेलजों लोगो हमहैथारसै फाख्रि बिफां सिङाव ए फाख्रि बिफां सिङावसो जाबाय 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 ओइ थान्दै बोदों मा जोंखौ गाननानै एक्सट्रा लोंना हाय नोंसोर आंखौ लोगो दाहम आंहा इमारजेन्सि केस दं बाहेर रावबो थांदेरनो मोना साला दिल जाला गोसथोनानै एम्फौ नांबाय बेनाव नांबाय ओंखायनो जों सिख्लाफोरखौ गोसथोआलै सोरबाफोर सिथाबनो नागिरब्लाबो सम्पति गोनांखा जोंखौ फिनो हाग्राखौसो लागोनलै ओइ सिमरे थु अबेहाय थान्दैजोंलै साला खेबसे नुनायावनो ब्र' गावबाय खेबसे गोसो थोनायावनो ग्राव बोसौदावबाय साला आं बिदि बैसो गोरलै गोरलैखौ लायालै जाया जाया बैसो गोरा गोराखौसो नांगौ आंनो नङाबा फिनो हाग्राफोरखौसो औ बोरैबा फिसाइफोर गैयि फिसा गोनां गथ' गोनांबाथ' साबद्रायबायसो फै फै थान्दै बेवहायथ' फैथारनांगौमोनब्रा बियो माथो फैयाखिसै बेलाय गोसोथोफ्लादोंसो नामाब्रा बेलाय र' बेखौ फन खालामनानै खबर लागोन हेलौ हेलौ ए नै रुमबां आं सफैबाय नों बहा दं आगै नै आं फाख्रि बिफाङावनो दङ नों फैदो ए र' थांगासिनो दं आगै र' हेलौ आयो हाबाब बोरो बबाव दं नोङो बबावथो दङब्रा बेलाय फैदो आं बाहायनो दङ ना गुदुंफ्रावसो हाबलाबायना दङ नामा बियो बबाव दङ नोङो नै आं सफैबाय फैदो आं बाहायनो दङ बहाथोब्रा बोरो माथो नुवा ए हावनि साला बेवहायसो दंहैयो बियो Yeah! हेल' नैलै आं बे खाथियावनो दङ नों बहा दङ आंबो बे फाख्रि बिफाङावनो दं होनबाय बुहुदसो नामाब्रा माथो नुवाबो मानसिबाथ' नुनांसिगौ ना बबाव दं माथारब्रा बेलाय माथो नुवाबो रुमबां आं बेवहायनो दङ होद गिलायलांबायसोलां बुहुद माथो नामाब्रा रुमबां माथो रावबो गैयामोनलाय नों बबेनिफ्राय फैखो हेच नोंखौनो बेसेबां नागिरदों आङो हेच मानसिखौ बेबायदि सिगिबायलाय नोंखौनो माला फैगोन होननानै दहायनिफ्रायनो बेवहायनो नेगासिनो आङो थुदो सदा नोंखौ लानानै आं गोबां जायगायाव गार्डेनाव बेरायगोन ना नंगौ आदा टाउनाव बेरायगोन आरो मा जानो गोसो आं नोंनो जाहोजोबगोन ना सना फैदो माबार फै थौदोलै